दिनै मानगोनां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै बिकास यात्रा स्किमनि मुङाव चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव लामा दालां जल जीवन मिशन स्कुल एबा बायदि अनुष्ठानफोराव अन्थाइ खाम्फा गायसंनाय हाबाफारिया मावफुंजायो। बिनिनो माखासे हाबाफारिफोरा मावफुंजाबाय आरो माखासेया मावफुंजानायनि लामायाव दं होनना बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फोरमायना होयो। डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव गामि ओनसोलनि लामा एबा दालां एबा कालभार्टनिफ्राय लानानै जल जीवन मिशननि वाटार साप्लाइ आरो स्कुल बिल्डिं आरो गिदिर गिदिर लामा बानायनाय बे बिकास यात्राया दा 1 तारिख मार्चनिफ्राय जोङो बेखौ अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो बेखेवनाय आरो नङाबा भूमि फुजन बे मोनथाम हाबाफारिखौ लानानै जों आवगायदों। दा दिनै चिराङाव आङो गासै 30टा स्किमफोरनि प्राय 13टानि आङो बेखौ 13टा स्किमा कमप्लिट जाबाय। बेखौ आङो इन'ग्रेसन खालामदों। जोंहा बिदिनो 17टा स्किमा दा फाउन्डेसन स्टन माने आराम्भ जागोन। दा जों काजलगाव दहाय गिदिर मिटिं खालामखांबाय। जोंनि आजोंलायगाव दहाय फुंनिफ्रायनो जायगानि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङाबो दंफाबाय थायो आरो राज्य सभानि एमपि रनगोरा नार्जारियाबो दङमोन। दिनै बेहाय सफैनो हायाखै बेंथलाव दा बिभिन्न खारन थानायाव। आरो बेजों लोगोसेयैनो दा नैबे सुबाइजाराव मोनसे WPDVCनि आन्डाराव जिखिनि क्लासरुम एक्सटेनसननि फैसा फैदोंमोन बेनि 12-13 लाख थाखानि बेखौबो आङो बेखेवबाय कमप्लिट जानानै। दा थुक्राझाराव बेखौबो बेखेवनो थांगासिनो दं बिदिनो फिसा स्किम। खिन्थु बेंथलाबो फ्राय 7 कोटि थाखा मोनदों आरो गोदान बिल्डिं बे कमप्लिटलि गोदान बिल्डिं जागोन। आरो बिदिनो बावैसो उनावहाय कासिकट्राया 8 कोटि आरो बेंथला 7 कोटि। बावैसो उनावहाय हयथ' बिटिसिनि सिपआ फैगोन आइपुवालिनि सायाव जि ब्रिज होनबा बेखौ बेखेवगोन आरो 8 तारिखआव दिन लादों होननानै मिथिदों। आरो मोनसे ITI बेखौ बेखेवफैगोन। दा चिरां जिल्लायाव डेभेलपमेन्टनि जि मोनसे प्रसेस बियो खुब गोख्रै खारगासिनो दङ। अलरेडि नोंथांमोना चिराङाव मोनसे डिस्ट्रिक्ट स्टेडियाम मोनबाय काजलगावआव 50 कोटि थाखानि आरो गोबां कलेजाव साइन्स टिम फैबाय आरो कलेजा माने प्रभिन्सियेलाइजबो जाबाय माखासे। आरो बिदिनो लामा सामा फारसेथिङै आसाम गभर्नमेन्ट बिथिंनिफ्राय मालांखौनो बुंनाय जाबाय जे जोंहा बे सामथाइबारिनिफ्राय DLFसिम थांनाय लामा बेखौबो बानायनाय जासिगोन होननानै। बावैसो भुटान राजा फैदोंमोन आरो भुटान राजानि सिगाङावनो मोनसे प्रतिश्रुति बादि जादों जों बानायगोन बेखौबो डेभेलप खालामनांगौनि बाथ्रा मोनसे थाहैबाय। आरो लोगोसेयैनो दा मोनसे MLA हिसाबै बिथाङा जयन्त बसुमतारीया सिडली MLA सिडली बिधान सभाखौ खुब मोजाङैनो रिप्रेजेन्ट खालामो। एसेम्ब्लियावबो बाथ्रा बुंबाय थायो। डेभेलपमेन्टनि थाखाय सान हर नाजाबाय थादों। आं सानो बिथांनि बे 5 बोसोराव सिडलीयाव गोबां मोनसे सोलायनाय फैगोन। आंबो गार्जेन मिनिस्टार हिसाबै सिडली ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जेसेबां हायो आंबो नाजाबाय थादों। हस्पिटालनि डेभेलपमेन्टनि थाखाय नाजाबाय थादों आरो काजलगाव मिउनिसिपालिटिनि आन्डाराव लामाफ्रा बोरै मोजां जायो ड्रेनेज सिस्टेमा बोरै मोजां जायो स' बे समनिफ्रायनो जोंबो नाजालायबाय थादों। आरो दा प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिसिआव जे रोखोमै मोनसे डेभेलपमेन्टनि धारा बोहैगोन आं सानो चिराङाबो बावैसो फैगौ 5 बोसोरसोनि गेजेराव मोनसे मेगनाव गोग्लैगोन जे बे चिरांनि ओनसोलावबो जे बिराद मोनसे डेभेलपमेन्ट फैबाय। बे सप्तायाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा गोबां बिथांखिफोर माने हाबाफारि बिथ'नाय जाबाय। नाथाय बेखौ खायसे सुबुंफोरा MP इलेक्सननि मोनसे ड्रामासो गोजाम गोदो गभर्नमेन्टनि दिनाव बेबायदिनोमोन माने जेराव कमिटमेन्ट होबाय प्रतिश्रुति होबाय बाहायनो आदारसिला माने अन्थाइ खाम्फा गायसनबाय। दानि गभर्नमेन्टनि नीतिया प्रतिश्रुति बा कमिटमेन्टनि आधाराव माने अन्थाइ खाम्फा गायसना। जि प्रजेक्टआ स्किमा सेंसन जायो बेखौल' जों अन्थाइ खाम्फा गायसनो। दिनै बे जे बेंटल हायार सेकेन्डारिनि थाखाय 7 कोटि थाखा होबाय बे जाबाय RIDFनि। RIDFआ मोनसे रुल दङ। RIDFआ नाबार्डनि आन्डाराव। नाबार्डआ मोनसे लनसो स्टेट गभर्नमेन्टआ लन लानानै बानायगोन। बेयो नाबार्डआव जेब्लासिम हेडक्वार्टाराव एप्रुभ जाया नों बाहाय अन्थाइ खाम्फा गायसननो हाया। दा बे एप्रुभखा टेन्डारबो जासिगोन। आरो दा जायफोर माखासे बिकास यात्रानि आन्डाराव SOPDनि आन्डारावबो खामानि बे गासिबो सेंसन जानो गोनां गैया। खामानिया गासिबो जाजोबगोन 100% आरो
अन्थाइ खाम्बा गायसननानै खामानि मावाब्लानो थानायनि कालसारा आगोलनि समावसो जायोमोन दा जाया